जिसुआ जाहैबाय दिनै डिनोमिनेशन प्रसार खालामनो फैयाखै। जिसुआ दिनै बाप्टिस्ट केथलिक रिभाइबल सिएनआई बानायनो फैयाखै। जिसुआ दिनै इसोरनि रायजोसो बानायनो फैदों। ख्रिस्टियान धर्म लाब्लानो दि जों सोरगोआव थांगोन बिदि नङा। जोङो आखायाव बाइबेल दैब्लानो दि जों सोरगोआव थांगोन बिदि नङा। नाथाय जों जाहैबाय इसोरनि रायजोनि सासे जों मोजां नागरिक जानांगौ। आरो जिसुनि सेथि बोसोना जाहैबाय बिनोमोन, गोसो सोलाय, सोरगो रायजोआ खाथिसै। दिनै आं माखौ बुंनो नागिरदों? जुदिअ मानसिनि नुनायाव फिसा जानो हागौ, नाथाय इसोरनि नोजोराव जाहैबाय सासे मानसियानो मेजरिटिनि खामानि मावो। जेब्ला जों एलाइजानि बाथ्राखौ गोसोखांगोन, फुरा इजराइल देशआवनो 450 मिसलिया भाबबादि दङमोन। आरो बे आहाब राजाजों आरो जेजेबेल रानिजों एखे लोगो डाइनिं मोनसेयावनो जायोमोन। जेब्ला इसोरनि सासे सैथो नाबिया इसोरनि सैथो बाथ्राखौ बुङो, राजा रानिजों आरो 450 भाबबादिजों बिसोरो मिलायनानै एलाइजाखौ बुथारनो नागिरदोंमोन। नाथाय इसोरा जाहैबाय सासे मानसिजोंसो गसंफादों। बे जाहैबाय मेजरिटिखौ नायनानै खामानि मावग्रा इसोर नङा। जोंनि मानसिनि थाखायसो रायजोआ राजा, नाथाय इसोरनि थाखाय जाहैबाय जिसुआसो राजा। सासे मानसियानो इसोरनि थाखाय मेजरिटिनि खामानि मावनो हायो। सासे मानसियानो दिनै मजेस बायदियानो दिनै लाख लाख मानसिखौ मिसर देशनिफ्राय बियो उदांस्रि खालामनानै लाबोनो हादों। दिनै बे मण्डलियाव बे फेल'शिपआव न'खरसेल' जानो हागौ, नाथाय न'खरसेल' जानानै बोलो गैयै जानांगौनि बाथ्रा गैया। जेब्ला जों जिउआव एन'इन्टेड जागोन, जेब्ला जों गोथार जिउनि सिस्टेमजों जोङो थाबायगोन, जिउनि बिसयखौ जों अपारेट खालामनो हागोन, अब्ला इसोरनि रायजोआव मेम्बार बारायनो सम नाङा। एक्चुअलि बोसोर बोसोरनि उनावसो सासे फैगोन, सानै फैगोन बिदि नङा। जेब्ला जों इसोरनि इच्छा बायदि थाबायनानै बिनि अभिषेकआव जों थाबायगोन, खम समनि गेजेरावनो जोङो गोबां मावनो हायो। हालेलुया, प्रेज द लर्ड। जों जाहैबाय अभिषेकखौ जुदि नांगौब्ला जों गांनो नांगौ, हास्थायनाय थानांगौ। बाइबेलाव बुंदों गितमालानि 42आव, बांसिन आं बाइबेलखौ फरायाब्लाबो बाइबेलनि पदखौनो लानानै आं बुङो। गितमालानि 42आव बुंदों, मै फान्थिया जेरैबायदि गांसो जाबायनानै बियो हामलायो गरमनि समाव दै लोंनो, बेफोरबायदिनो आंबो इसोरनि थाखाय हामलायो होनदों। जोंनि जिबनाव जाहैबाय इसोरनि थाखाय गांनाय थानांगौ। जोंनि जिबनाव जाहैबाय इसोरनि थाखाय हास्थायनाय थानांगौ। जोंनि जिबनाव जाहैबाय इसोरनि थाखाय जोङो नागिरनाय, लुगैनाय, मोननो लुगैनाय मोनसे हाबिया गोसोआ थानांगौ। अब्ला जोंनि जिबनाव जों मोननो हायो। हालेलुया, प्रेज द लर्ड। जेब्लानो जोङो जिउजों सुफुंजाया, जिउनि थोननाय बायदि थाबाया, 100 बोसोरनि सेन्टेनारि जों सेलेब्रेट खालामब्लाबो जेबो परिबर्तन जाया। दिनै मानसिया गावनि गोसो बायदि सोलायनो हाया। इसोरनि जिउआ जुदि सासे मानसिनि जिबनाव खामानि मावाब्ला, बाइबेलखौ आखायाव हमनानैनो जोङो नोरोगाव थांनायनि चान्स दङ। सानफ्रामबो गित खननानै जोङो नोरोगाव थांनायनि चान्स दङ। बिनिखायनो आं बेखौनो बुंगोन, जुदि जोङो जिउआव बोलोगोरा जानोब्ला, जों जुदि इसोरनि थाखाय थांनानै थानाय समाव माबा मोनसे जुदि मावलाङोब्ला, जों जाहैबाय जिउनि थाखाय गांनांगौ, अभिषेकनि थाखाय गांनांगौ। आरो जोङो बेखौनो आं बुंगोन दे, जोङो खमजुरि साननो नाङा, नोरजिया जोङो साननो नाङा, जों गावखौ बोलो गैयै साननो नाङा। दिनै आं बेखौनो बुंगोन, दिनै जोङो जिउजों सुफुंजानायनि सिगां जोंनि जिबनाव जाहैबाय, जों जाहैबाय सोलायनाया थानो नांगौ, परिबर्तना थानो नांगौ। आङो फरायगोन माथाइनि लिरनाय चैप्टार 4 भार्स 17, गासैबो बुंनि। बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथा बायजेनदों, गोसो थाफिनदो, गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। जिसुआ जाहैबाय दिनै डिनोमिनेशन प्रसार खालामनो फैयाखै। जिसुआ दिनै बाप्टिस्ट केथलिक रिभाइबल सिएनआई बानायनो फैयाखै। जिसुआ दिनै इसोरनि रायजोसो बानायनो फैदों। दिनै जों जाहैबाय जिसुखौ फोथायदोंब्ला जोङो इसोरनि रायजोनि सासे नागरिकसो जानो नांगौ। इसोरनि रायजोनि जेब्ला जों नागरिक जागोन, अब्लासो जों सोरगोआव थांगोन। ख्रिस्टियान धर्म लाब्लानो दि जों सोरगोआव थांगोन बिदि नङा। जोङो आखायाव बाइबेल दैब्लानो दि जों सोरगोआव थांगोन बिदि नङा। नाथाय जों जाहैबाय इसोरनि रायजोनि सासे जों मोजां नागरिक जानांगौ। इसोरनि रायजोनि जों सासे जाहैबाय मोजां सिटिजेनशिप जानांगौ। जेब्ला जों इसोरनि रायजोनि सासे मोजां सिटिजेनशिप जागोन, इसोरनि रायजोनि जों जेब्ला सासे नागरिक जागोन, अब्लानिया जों सोरगो रायजोआव थांगोन। आरो जिसुनि सेथि बोसोना जाहैबाय बिनोमोन, गोसो सोलाय, सोरगो रायजोआ खाथिसै। दिनै जुदि थाबावनो जुदि जों थायोब्ला, हाब लामाजों जुदि जों थाबायोब्ला, जों जाहैबाय बे संसारावबो जोङो थांनानै थानाय समाव जों खस्थ' मोनगोन, आरो थैनानै थांब्लाबो जोंनि थाखाय नोरो।
जोङो जेब्ला जों नायगोन गालासियाननि लिरनाय चैप्टार 5 नि 19 निफ्राय लानानै 21 सिम आंनि उनाव फरायगोन। मोदोमनि मावनायफोरखौ रोखा नुनो मोनो। बेफोरो जाबाय जिनाहारि खालामनाय, गाज्रि मावनाय आरो लांसुनिया हाबाफोर, मुर्तिफोरखौ खुलुमनाय आरो मोन्थोरफोर बाहायनाय, मानसिफ्रा बिसारु जाज्लायनाय आरो गावजों गाव नांज्लायो। बिसोरो मेगन साज्लायो, राग जोंज्लायो आरो गावनिखौल' नायगिरो। बिसोरो गावस्राज्लायनानै गुबुन गुबुन जाज्लायो। बिसोरो गुबुननि गाहामखौ नायनो हाया, लोंग्लुङो आरो फेग्लुङो आरो बेफोरबायदिनो गाज्रि हाबाफोर मावो। सिगाङाव बुंखानाय बायदि दाबो आङो नोंसोरखौ साबधान होयो। जायफोरा बेफोरबायदि मावो बिसोरो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। सोरबाया जुदि बे मोदोमनि खामानियाव जुदि दासिमबो थायोब्ला जिसुखौ इसोर होननायनि फोथायनायनि उनाव बे जाहैबाय माब्लाबाबो सोरगो रायजोखौ इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। बेयावनो जाहैबाय जायफ्रा जिनाहारियाव थाङो, जायफ्रा दिनै गाज्रि हाबा मावो, जायफ्रा दिनै मालायनि उन्नति जानायखौ नायनो हाया, जायफ्रा दिनै गोसोआव गाज्रि लानानै नांज्लायनाय खमज्लायनाय एना एनि जायो, गोरोबलायनाय गैया जायो न'खराव, बेफोरबायदि मानसिफ्राबो दिनै सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होनदों। आरो जायफ्रा लोंग्लुं आरो फेग्लुङो, खायसे मण्डलिनि मानसिफ्रा होनो ख्रिस्टमास जाबाथाय फादारानो होनोनो ओइ एसे एसे लोंलै, एसे एसे लोंनो होखादों माथो थिमथियाव होनदों, एसे एसे लों उदैनि थाखाय होननानै। बेखौ बे कम्पानियाव बानायनाय एलकहलिक सानो, नाथाय बे जाहैबाय द्राखा बिदैसोमोन। बे जाहैबाय आंगुरखौ फार्मान्टेड खालामनानै रियेलै अर्गानिकै बानायनायसोमोन। बेयाव जाहैबाय जेबो केमिकेल होनाय गैया। नाथाय दानि ख्रिस्टियानफोरा बुङो एसे एसे जौ लोंजायोलै होननानै। नाथाय बेयाव रोखा रोखा बुंदों बाइबेलनि बोसोना दिनै लोंग्लुंग्रा आरो फेग्लुंग्रा मानसिफ्रा दिनै सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै बुंदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। नाथाय गोबां समावनो जोंनि मानसिफोरा सानो सोर मिन्थिनो थैनायनि उनावलाय, थैनानै थांनायनि उनावलाय सोर मा मिन्थिबावनो। नाथाय नों थैनायनि सिगाङावनो जिसुखौ इसोर होननानै मिन्थिनायनि उनाव नों जुदि गोरोन्थि लामाजों थांफिनोब्ला सानसे नोङो फस्थायनांगोन। दिनै जोङो गोबां मानसिफोरखौ नुदों जिसुखौ इसोर होननानै मिन्थिनानै इसोरनि बोसोनखौ नेग्लेक्ट खालामदों। गावनि बोलो दङ, मोजां देहा दङ होननानै अहंखारजों दुगा गोसो लानानै बिमा बिफानि बाथ्रा मानिया, बाइबेलनि बोसोन मानिया, लोंग्लुंनाय जाग्लुंनाय जोङो नुदों। दिनै मोजां समावनो, गथ' समावनो 18 बोसोर 19 बोसोर 20-30 बोसोर मोनैनि सिगाङावनो दिनै जोङो नस्थ' जानायखौ नुनो मोनदों। लेलाय लेलाय सैनांनानै जोङो बाब्राब बाब्राब थानायखौ जोंनि मेगनजों जोङो नुबोदों। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जोङो ख्रिस्टियान न'खरब्ला जोंनि गथ' गथायफोरा बेयाव गोदान बिहामजो दङ, फिसाला दङ। बे बैसोआ जाहैबाय उरां फारां गोसो। बे बैसोआ जाहैबाय संसारनि लुब लारस देखायनो लुगैयो, दुगा खालामनो लुगैयो, अहंखार खालामनो लुगैयो, गोसो बायदि थाबायनो लुगैयो। नाथाय बे बैसोआव जुदि नों इसोरजों थायाब्ला सानसे बाइबेलनि बोसोना बुंदों नोंनि जोहोलाव बैसोआव मावनाय गोरोन्थिखौ लाना सानसे नों खाफाल हमनानै गाबनांगोन होनदों। आरो गाबब्लाबो खिजानि मोजां समा फैगोन ना फैया। 5 मिनिटनि उनाव मानसिया मा जागोन बेखौ बुंनो हाया। दिनै हराव आङो मोजाङै उन्दुनानै गाबोन फुङाव सिखारफिननो हागोन ना हाया बिनि गेरेन्टिखौ रावबो होनो हाया। हालेलुया, आंबो होनो हाया आं दिनै इसोरनि बोसोनखौ बुंदोंब्लाबो। आरो जाय मानसिया दिनै इसोरनि बोसोनखौ मानियाखै, इसोरनि एगेन्स्ट बायदि थाबायदों, बे मानसियाबो गेरेन्टि होनो हाया गाबोन नों सिखारफिननो हागोन ना हाया। बेनिखायनो जों सानफ्रामबो जोंनि जिउ खुंनायाव जाहैबाय आंनि जिबना दिनैनो आं सोरगोआव थांसिगोन बेबायदि जों जेब्ला जिउ खुंगोन अब्ला जों गासै गाज्रिनिफ्राय जों गोजानाव थानो हागोन। हालेलुया, प्रेज द लर्ड। गाबोन आं गोथार जिउनि सोमोन्दै, एनयन्टिंनि सोमोन्दै बुंनायनि सिगां आं साबधान होथारनांगोन। जेब्ला सासे मानसिया इसोरनियाव रिपेन्ट जानानै गासै गाज्रिनिफ्राय गोसो सोलायनानै इसोरनि लामाजों जुदि थाबायाब्ला बे जाहैबाय गोथार जिउजों आरो अभिषेकजों माब्लाबाबो थाबायनो हाया। हालेलुया, प्रेज द लर्ड। इसोरखौ सिगाङाव दोननानै जुदि मानिनानै जुदि सोलियाब्ला संसारा जाहैबाय गोब्राबनिफ्राय गोब्राब जानानै फैदों।
बबे समाव मा जागोन जोङो बिनि गेरेन्टिखौ होनो हाया। दिनै मोजां होननानै बे मोजां समा थाबाय थागोन बे नङा। दिनै बे गाज्रि मुगायाव जुदि जों जुदि इसोरखौ अनाब्ला, जिसुनि लामाजों जुदि थाबायाब्ला, इसोरनि बोसोनखौ जुदि जों मानिनानै थाबायाब्ला, सानसे नोंसोरबो गथ' गथाय जागोन। नोंसिनि गथ' गथायनि थाखाय नोंसोरो सानसे मोदै हुगारफिननांगोन। नोंसिनि गथ' गथायखौ लानानै नोंसोरो सानसे बैसो जास्लाबियावनो खानाय दारि मोनलांगोन। हालेलुया। गोबां बिमा बिफाखौ नुबोदों। सेंग्रा बैसोआव, जोहोलाव बैसोआव गावनि गोसो बायदि थाबायदों, मोदोमनि लुगैनाय बायदि थाबायदों, आरो जायनि जाहोनाव जेब्ला गथ' गथाय जानानै बिहामजो मोननायनि सम जायो अब्ला बिसोरो फस्थायनायखौ जोङो नुदों। मानोब्ला ओरैबायदि खांख्राइनि फिसाया जेब्लायबो खांख्राइ बिमा बायदिनो थाबायगोन। नंगौना नङा? आं जेरैबायदि आखल, आंनि फिसाया बिदिनो थाबायगोन ना थाबाया? आं जुदि लोंग्रुंगा जाग्रुंगा, आं जुदि थगायग्राबा आंनि फिसायाबो थगायग्रा जागोन। अखमियाव बुङो बापेक साय पुटेक, माक साय जियेक। फिफा जोलै फिसा, बिमा जोलै फिसा होनो। हालेलुया। दिनै जुदि आं जुदि फिसाब्ला, आंनाव जुदि मोजां आखल आखु गैयाब्ला, आंनि फिसायाबो सानसे गाज्रि जाखागोन। आंनि फिसायाबो सानसे नस्थ' जागोन। बेनिखायनो बे गाज्रि बोथोर सफैनि सिगां जोङो गावखौ थाम थिम जानानै जोङो जिउ खुंनांगौ। आरो आं बेखौनो बुंनो नागिरो, दिनै इसोरनि बोसोनाव लिरनाय दङ, 1 करिन्थियान चेप्टार 2:9, आंनि उनाव फरायनि। नाथाय शास्त्रोआव लिरनाय दं, इसोरखौ जायफोरा अनो बिसोरनि थाखाय इसोरा जेखौ थाम थिम खालामदों बेखौ रावबो माब्लाबाबो नुवाखै एबा खोनायाखै आरो जाफुंगोन होननानै गोसोआवबो सानफेराखै। हालेलुया। दिनै जायफोरा अनो इसोरखौ, जिसुखौ जायफोरा अनो, जिसुनि बाथ्राखौ जायफोरा मानिनानै सोलियो, बिसोरनो ओरैबायदि आफा इसोरा बोरखौ थाम थिम खालामनानै दोनदोनो, मेगनजों माब्लाबाबो नुफेराखै, गोसोआव माब्लाबाबो सानफेराखै, खोमाजों खोनाफेराखै, बेफोरबायदि बोरखौ थाम थिम खालामनानै दोनदोनो। हालेलुया। दिनै बे न'खरावबो, बे मण्डलियावबो दिनै इसोरा बेफोरबायदि बोरखौ थाम थिम खालामनानै दोनदों। नाथाय जिसुखौ अनथारनांगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाथाय इसोरखौ जुदि मानियाब्ला जि दं बेखौबो जोबस्रांलांनायखौ आं नुदों। साख्रि मावो, थाखा फैसा दङ, अजरस दरमाहा लाखनि खाथियाव मोनो, 50 लाख गाहाम दाहार दङ। हालेलुया। दिनै धोनि मानसिफोरा नागिरदों, धोना जाहैबाय गोजोननाय होनो हाया। बेंक एकाउन्टाव लाख लाख क्रर क्रर थाखा थानाया जाहैबाय गोजोननाय होनो हाया। दिनै जिसुनियावसो गोजोननाय दङ। दिनै न'खरा जुदि लुखांजानांगौब्ला, हौवा हिनजाव जुदि अनलायनांगौब्ला जिसुखौ अनथारनांगोन। हालेलुया। जिसुनि बोसोनजों मानिनांगोन। नङाब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' जों नुखायो माथो, सोरनिबा हिनजावा सोरजोंबा ब्लड, सोरनिबा हौवाया सोरनिबा हिनजावखौ ब्लड। दिनै मानो जादों? ख्रिस्टियानफोरा मानो लालाय गारलाय? खारना जाहैबाय जिसुखौ अना इसोरो, जिसुनि बोसोनखौ मानिया बिसोरो। बिसोर सानदों दान्दिसेनि सेहेराया मोजाङै दङ, आं इन्जय खालामनो हागोन। सानसे बे सेहेराया ना खख्रेब खथेब जागोन, सैमायाबो सोंनाय नङा होमबानिया। सैमायाबो साइड होनाय नङा बे समा फैब्ला। हालेलुया। प्रेज द लर्ड। गाज्रि बोथोरफोरा फैयैनि सिगां इसोरजों जों जेब्ला थागोन, इसोरा जोंनि जोलैखौ, जोंनि न'खरखौ, जोंनि इयुन जोलैखौ ब्लेस खालामगोन। हालेलुया। बोसोनाव रदायखादों, जों जेब्ला इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलिगोन, जोंनि बंस'खौनो, जोंनि फिरिखौनो 1000 बोसोरसिम बियो ब्लेस खालामगोन होनदों। हालेलुया। आं जुदि दिनै इसोरखौ मिन्थिनानैबो मानियाब्ला आंनि फिरिया 3rd 4th जेनेरेसनसिम अभिशाप फैगोन होननानै दिनै बोसोना रोखा बुंदों। हालेलुया। प्रेज द लर्ड। सिदा बाथ्राखौ बुंनि आङो, जों एक्चुअलि बिजनेसबो गैया, खेथिबो गैया, दरमाहाबो गैया। हालेलुया। दिनै बबेनिफ्राय जगायदों? सोर लामा खेवदों? जों मिन्थिगौ। जाय इसोरखौ जोङो दिनै फोथायो, बे इसोरा जाहैबाय अन्थाइनिफ्राय बियो दै दिरुननो हाग्रा इसोर बियो। दिनै जाय इसोरखौ जोङो फोथायो बे जाहैबाय दाउखाखौबो बाहायनानै जोंनि नांगौखौ बियो फुरा खालामग्रा इसोर बियो। हालेलुया। गोजांनाय बोथोराव बियो जाहैबाय ड्रेस गैयाब्लाबो बियो अर बायदि बियो खुन्थिया होनानै मानसिखौ गरम होग्रा इसोर बियो। आरो दिनै बे इसोरखौ जुदि नों जुदि मोनदोंब्ला, फोथायदोंब्ला, दिनै बिनि प्रमाणा जोंनि जिबनाव थानांगौ। हालेलुया।
बिनिखायनो दिनै जोङो खम बैसोनिफ्रायनो माने इसोरनि हाबाखौ मावदों मिथिगौ जोंनि बर'फोराव जाहैबाय इसोरनि दासफोरखौ रेसपेक्ट होनो रोङा सनमान होनो रोङा आरो इसोरनि दासनि मैल्यखौ मिथिया पास्टर जुदि सानोब्ला इसोरनि हाबा मावग्रा सानोब्ला गोरिब मानसिफोरा लेखा फरा गैयै मानसिफोरा मावो होननानै सानो नाथाय बाइबेलखौ जों जेब्ला नायगोन जेब्लायबो सेथिखौसो इसोरनो होनांगौ होनदों हालेलुया जेब्लायबो साबसिनखौसो होनांगौ होननानै बुंदों जेब्लायबो गोरोंसिन गथ'खौसो इसोरनि खामानि मावनायाव होनांगौ होनदों अब्लासो एनयन्टेड मानसि जागोन ना अब्लासो गोथार जिउआ बे नोङो जेबो रोंला जेबो जाला उदायला माथो जाबावनोब्रा ओइ बाइबेल कलेजाव थांदो नोङो अबावथो इसोरा बाहायगोन आग्लायनाय दुनियानि जेबो जाथारिखौ हालेलुया बिनिखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव जों चेलेन्ज लादों मरो या जिअ गोथाङै था या थैनानै था खिन्थु जों जाहैबाय इसोरनि थाखाय मावलांगोन होननानै जों ओंखारबोदों हालेलुया दिनै इसोरा ब्लेस खालामदों आंनि जिबनाव खालि आंनि जिबनाव नङा जों फ्राय जेबो बिजनेस गैया बारि बागान जेबो गैया नाथाय इसोरा जाहोगासिनो हालेलुया दिनै जों जाय इसोरखौ फोथायो बे इसोरा जाहैबाय बोलोग्रा इसोर बियो बे इसोरा जाहैबाय मावग्रा इसोर बियो बे इसोरा जाहैबाय जोंनि आरजखौ खोनासंग्रा इसोर बियो नाथाय समाव जों मानो खोनासंजाया खारन जोंहा सोलायनांगौ थायो हालेलुया जोंहा जाहैबाय रिपेन्ट जानांगौ थायो जेब्ला जोंनि फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ फिसा फिसा मिस्टेकफोरखौ जों बिनियाव जेब्ला जों सिमान लागोन बिनि थोननाय बायदि जों जेब्ला थाबायगोन गासै गोरोन्थिखौ गासै गाज्रिखौ जेब्ला जोङो नागारनानै जेब्ला जोङो इसोरनि लामाजों थाबायगोन अब्ला इसोरा ब्लेस खालामगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै जोङो जिसुखौ फाग्ला बायदि क्रेजि बायदि फोथायनायनि थाखाय इसोरा जोंखौ ब्लेस होदों खम समनि गेजेराव हालेलुया जोंनि मिनिस्ट्रिया एक्चुअलि अनलि आसाम नङा त्रिपुरा अरुणाचल डिमापुर वेस्ट बेंगल आसाम कानेक्टेड जाजोबनानै दङ जोङो सबजोंबो दिनै आं बेयाव फैनाया जाहैबाय आं माब्लाबाबो सोङाखै माबायदि प्रग्राम साबैसे गेदारिं जागोन जोंनि लाइफ स्टाइलाव जाहैबाय साबैसे गेदारिं जागोन माबायदि प्रग्राम जों जाहैबाय सोङा सासे मानसिखौ बासायनोब्लाबो जों फैयो जेब्ला इसोरनि जिउआ जोंनि गोसोआव बाथ्रा बुङो हालेलुया नङाब्ला जोङो बेयाव फैनायनि जोंहा सम गैया दिनैबो जोङो अलरेडि गुबुन मानसिखौसो जोङो एन्ट्रान्स खालामनानै गुबुन मोनसे जायगायाव जों थिनहरदों गारि गंसे हरनानै बिसोरखौ थांनोसोर होननानै हालेलुया प्रेज द लर्ड दिनै खम समनि गेजेरावनो दिनै गोबां जोंनि आत्मिकनि फिसाफोर दङ स्पिरिचुवेल सान माबायदि इसोरा मिराकल मावदों सोमोनांथाव हाबाफोर माबायदि मावदों जोंनि जिबननि जुगिदे साखिफोर दंजोबो आरो आं जेराव थाङो माब्लाबाबो आं हारसिं थाङा साथाम साब्रै सासे मानसिखौ बोखांनो थांथों गिदिर प्रग्रामानो जाथों माब्लाबाबो आं हारसिं जारनि जाया हालेलुया दा आं इयाव जेरैबायदि प्रिचिं खालामो जोंनि मण्डलियावबो खालामगोन गुबुनावबो खालामगोन आरो जोंनि प्रिचिंआ जेब्लायबो डाइरेक्ट हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जेबो गैयैनिफ्राय जुदि इसोरा जुदि जोंखौ फोजौदोंब्ला दिनै बेयाव न'खरसेबालाय माथो जानो इसोरा ब्लेस खालामगोन हालेलुया नाथाय आं बेखौनो हास्थायो जौमोन बैसो समाव दानिफ्रायनो जुदि इसोर थायोब्ला जोंनिख्रुइ साबसिन जानो हागोन हालेलुया जोंखौ इसोरनि बाथ्रा बुंग्रा इसोरनि मुङाव गाइड खालामग्रा मोजां लामाजों थाबायनो होग्रा रावबो गैयामोन खालि संसारनिमोन जों जिसुनि सोमोन्दै जेबो मिथिया नाथाय दा नाय बिमा बिफा दङ बिहाव बिखुनजो दङ जों जेरैबायदि खस्थ'जों जोङो थिखिनानै जोङो गसंबोदों बिदि जालायनांगौ गैया दा बाइबेलनि बोसोनखौ गावनि बिमा बिफाखौ जेब्ला मानिनानै सोलिगोन इयावनो इसोरा जोंनिख्रुइ बांसिन डाबल ब्लेस खालामगोन हालेलुया बाइबेलावथ' एकदमबारे रोखा दिनै जोंनि मानसिफोरा ख्रिस्टियान गथ'फ्रा मानो बाइक एक्सिडेन्ट जानानै दुब्ला दुब्लि थैलाबायो मिथिगौ खारना जाहैबाय बिमा बिफानि बाथ्रा लाया बाइबेला बुंदों जाय इसोरनि न'खरनि फिसाफोरा बिमा बिफानि बाथ्रा लाया बिसोर जाहैबाय हादराव गोबाव जोरनानै थाया होननानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड जायफ्रा गावनि बिमा बिफाखौ मान होगोन बिमा बिफाखौ मानिगोन बिसोरसो जाहैबाय हादराव गोबाव जोरगोन होनदों लं लाइफ इसोरनि बाथ्राया माब्लाबाबो हेरफेर जाया हालेलुया जिबनाव जुदि बोर नांगौब्ला जिबनाव जुदि आशीर्बाद नांगौब्ला नों जुदि गावनि बिमा बिफाखौ मानिनानै सोलियोब्ला जिसुनि बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला नों दा जेरैबायदि अबस्था बिनि डाबल आशीर्बाद नोंनि जिबनाव फैगोन जायखौ नों मेगनजों नुफेराखै जायखौ नों गोसोआव सानफेराखै जायखौ नों खोमाजों खोनाफेराखै बेफोरबायदि आशीर्बाद नोंनि जिबनाव फैगोन आरो दिनै बे मुगायाव जाहैबाय यां जेनेरेशना जोहोलाव बैसोआव जुदि इसोरनि लामाजों थाबायोब्ला बोराय बैसोनि मानसिफोरा इसोरजों थाबायनानै जेसेबां बोर मोनगोन बिनि डाबल बोराव थाबायगोन हालेलुया
बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बे जाहैबाय जयेल नाबिनि बाथ्रा। जोबनाय मुगायाव जाहैबाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनो इसोरनि गोथार जिउखौ लुफावनानै होगोन आरो बिसोरो नाबि बायदि हाबा मावगोन होनो। हालेलुया। इसोरनि जिउआ जुदि थायोब्ला नों जि खामानियाव आखाइ होगोन, बिजनेस माव, साख्रि माव, जिखिया माव, इसोरा नोंखौ प्रस्पारास खालामगोन, नोंखौ उन्नति खालामगोन। हालेलुया। मानो होनबा नोंनि धन सम्पतिनि जुगिदै, नोंनि मावनायनि जुगिदै इसोरनि महिमा जानांगौ। मानसिफोरा नुथों नों जे बे गामिनि लानजाय नङा, खर'। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै एक्चुअलि जोङो जिसुखौ फोथायनानै, जिसुखौ अननानै, जिसुनि लामाजों थाबायनानै जोंखौ इसोरा लानजाय खालामाखै। जोंखौ जाहैबाय मानसिनि उन उन खारफाग्रा खालामाखै। मानसिफोरासो दिनै जोंनि हेफाजाब नांगौ। जों मानसिफोरखौसो दिनै बोखांनांगौ जानानै फैदों। दिनै आं बेनिखायनो बुंनो नागिरदों, जिसुखौ जुदि अनोब्ला, इसोरनि लामाजों जुदि थाबायोब्ला, इसोरा ब्लेस खालामगोन। हालेलुया। जोङो नायनि नुजाहोजानाय 21:8। आंनि उनाव फरायगोन दै बयबो। नाथाय गिख'फोर, फोथायैफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलैग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। हालेलुया। गिख'फोर, जायफोरा फोथाया, बाइबेलखौ मिथिनानैबो, जिसुखौ मिथिनानैबो फोथायैफोर, जिनाहारियाव थांग्राफोर, गावनि बिसि दंखायो, गावनि फिसाय दंखायो, गुबुनजों लाइन मारिग्रा जिनाहारियाव थांग्राफोर माब्लाबाबो सोरगोआव थाङा होननानै बुंदों। ख्रिस्टियान जामालाय मा जानो, बाइबेल रोंमालाय मा जानो, बाइबेल मुगासो थामालाय मा जानो, जेबो खामानि जाया। हालेलुया। मोन्थोर रायग्राफोर, मोन्थोरनि मुवा बाहायग्राफोर, थाबिस बाहायग्राफोर, थगायग्रा मानसिफोराबो सोरगोआव थाङा होननानै बुंदों। समाव जोङो फननि जुगिदि गोबां थगायना थगाया? थाङाखैनो, ओइ र' नै ओंखारगासिनो नो, ओंखाराखैनो, रेडिखौनो जायाखै, नोंनि लामा मोननोसै, र' ओंखाराखैनो, न'आवनो एकदमबारे ओंखामसो जागासिनो। आरो सैथोथिया जोंनियाव थानांगौ। हालेलुया। प्रेज द लर्ड। बे बैसोआव आं बुंनि, नाय, मेगननि लुगैनाय, मोदोमनि लुगैनाय, अहंखार, बे मोनथामा स्ट्रंलि खामानि मावो। आरो बे मोनथामखौ जुदि दबथायनो हायाब्ला नों आफानि माब्लाबाबो जानो हानाय नङा, इसोरनि माब्लाबाबो जानो हानाय नङा। 1 जन चैप्टार 2 verse 15 and 16 आव बुंदों, मेगननि लुगैनाय, मोदोमनि लुगैनाय आरो अहंखारखौ जों गैया खालामनांगोन। हालेलुया। बे जाहैबाय संसारनिसोनो। दा नोंनियाव मेगननि लुगैनाय थागोन, मोदोमनि लुगैनाय थागोन, थैया गरम नालाय मावनो हागोन, थैया गरम नालाय थांनो होनबानो थांगोन, एसे रागा जाब्लानो ब्लड, एसे रागा जोब्लानो न' होनदों माने न'। आरो अहंकारा थागोन, बिराद दुगा, रावनिखौबो खोनासङि। नाथाय बिदि जुदि सलियोब्ला इसोरनि बोर फैनायाबो नोंनि जिबनाव खमायलांबायसो थागोन। नाथाय नों जुदि बे बैसोआव जुदि मेगननि लुगैनाय, मोदोमनि लुगैनाय, अहंकारखौ जुदि दबथायनानै जुदि इसोरनि लामाजों थाबायोब्ला बे बैसोनिफ्रायनो नों इसोरनि बोरखौ लानानै आवगायनो हागोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। इसोरनि बोरा जाहैबाय कमप्लिट। बेयाव उन्नतिबो दङ। इसोरनि बोर होननानै बुङोब्ला खालि गारि थानाया इसोरनि बोर नङा दै। जिसुखौ मिन्थियै मानसिफोराबो BMW दंना गैया? जिसुखौ मिन्थियै मानसिफोरनाव क्रर क्रर थाखा दंना गैया? दङ। अनलि थाखाया इसोरनि बोर नङा। इसोरनि बोर होननानै बुङोब्ला बेयाव जाहैबाय नोंहा नांगौ, जथेस्थ नांगौ, प्रयजनखिनिया दंजोबो। नोंहा जाहैबाय सान्थि दङ न'खराव, नोंहा जाहैबाय मोजां देहा दङ, नोंहा जाहैबाय मोजां गोसो दङ, नोंहा जाहैबाय मोनसे आत्मिक जिबना थिगैनो दङ। बेखौसो इसोरनि बोर होनो। इसोरनि बोरा जाहैबाय कमप्लिट। हालेलुया। दिनै जोंनि न'खराव, जोंनि जिबनाव इसोरनि बोरखौ नांगौ। जिसुखौ अनब्लासो, जिसुनि बाथ्राजों थाबायब्लासो दिनै जोंनि जिबनाव इसोरनि बोरा फैगोन, इसोरनि ब्लेसिंआ फैगोन। आरो जेब्ला जोंनि जिबनाव इसोरनि बोरा थाबायगोन, नायदो संसारनि मानसिफोरा नायनानै बुंखागोन, बा बिसोरनि माथो बेसे गोजोन, जोंबो बिसोरनि बायदि जानो हास्थायो, जोंबो बिथांमोननि बायदि आवगायनो हास्थायो, बिसोरनि बायदिसो संसार जानांगौ। सानसे जों बाइबेल प्रचार खालामाब्लाबो जोंखौ नायनानैनो अलरेडि जिसुनियाव फैखागोन। हालेलुया। दा जोङो जोंनि मिनिस्ट्रियाव न'खर न'खर थांनानै जोङो जिसुनि प्रचार खालामहैया, गावनो होसोबोयो जोंनि मण्डलिखौ। हालेलुया। गावसोरनो लेंहरो। जोंनि एरियायाव बहुतथा मण्डलि दङ। बै मण्डलियावसो जों हाबगोन। बेलेगा होनो जों थिं बायना होगोन, जों दाहार सुख'ना होगोन,
जोङो उमुक खालामना होगोन होनब्लाबो नाङा जोंनि बिदिखौ उमुकावसो जों थांगोन। मानो होनदों दिनै नुदों बिसोरो माबा मोनसेखौ हालेलुया